Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो मोजाङैनो दङ लोगोफोर बिनिफ्राय आङो एसे हाथाया लोमा लोमा आरोना लोगोफोर दिनैहाय मोनसे आङो ब्लग भिडिअ लानानै ओंखारबोलायबाय आरोना मा होनो हाथाया बिराद ओंखारगासिनो आरोना दांग्रा दांग्रानो लोगोफोर मिनि एसे हाजो जादों लोगोफोर नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं बहा थांनो ओंखारदों दिनैयो जोंना मा लायनो ओंखारदों आंजों लोगोसे नोंथांमोना थ'फाबाय थाबानो जाबायथ' मा होनो 10,000नि सेक आरोना नै आखाइ थाइसेजों माजों जालायलांलाहाय फाइनालि 10,000नि माबाखौबो मोनसिगोन आरोना आङो सेकखौबो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय अरुनदयखौबोथ' मोनबाय थाखायो नालाय दायो बेखौनो सिफायनो थांनो ओंखारदों आरोना आङो जायगानि माबायावनो नायनोसै नोंथांमोननो सेयार खालामलांनो हागोन ना हाया फिसालायाबोथ' बिराद खायसो नालाय आंना थांबाय थानोसै लोगोफोर अब्ला देखायलांनो हागोन ना हाया आङो एखेबारे खुनु गेरेन्थि होनो हाया आरोना मानि थाखायनो एसे दिगदार नालाय आंना देखायलांनो नाजागोन आङो थेवबो हागोन ना हाया मिथिला आरोना लोगोफोर सेकखौथ' मैया होबाय नालाय आं भिडिअखौनो आपल'ड होनो मोनाखै मैया लानायखौबो बेजों सरजाबफानानै होनोसै आरोना आङो लोगोफोर दायो डकुमेन्टसफोरखौ लाखाजोब्बाय आंना पान्जाबावहाय मोनसे खुलिनाय दंखायोमोन नालाय एकाउन्ट बेखौनो होखादोंमोन नालाय आङो बिनि थाखायनो होखादोंमोन ओमफ्राय दायो सेकआबो मा पान्जाबनिसो आरोना लोगोफोर नै नायनो हागोन र' आं सोफ्लांलायबायसोहाय सेकआबो नै पान्जाब नेसनेल बेंक आरोना नै